साला सुवाद सन्थलानि थाखायनो दिनै आं ओंखाम रसा नांबाय। बिमाजों नांलायलायना थांदोंमोन आं न'निफ्राय ओंखाम जाया होननानै। बाइकनि पार्टि जानो लिंना लांनानै लासिंसिंसो खालामबाय बे सन्थला खाफाल जिलाया। ओरैनो नारजि बुदां बिफाजोंसो गियाननि हासिबजों ज्राव जारि हरजाबाय। मा मोनानायखाय दासो न' गानो रोंबाय नामा? मोनानायखाय दासो गलिखौ नांगौ जादों नामा? माबा मोनसे बुंस्लाब हाया, डाइरेक्ट बुंनाय लोगो लोगो न'निफ्राय ब्लड। मोनाबासो खावब्ला मोसौ बोरमाफोर बायदि गलि लानो फैगोन। लाजिनायबो गैलादां। थाङा मानो? नाफाथिनि फिसालानि खिथुआव हाबैया मानो? मालाय बेसे गियान गोनां, बिमा बिफानि खोथा लायो। बेहा आरो एसे बुंबानो खारो। मा सानफ्रामबो मालायनि खिथुआव हाबनो होबाय थायोलै। हाबां लेथ्रा फाथ्रा बोरै खिथुआव हाबलाबायनांगौ जाखो? आरो आंनि खर'आ हाबजानाय नङाना। खर'आ हाबजानाय मोनबा लेथ्राबाबो खिथुआव हाबगौमोन आं। बुंबा उल्थासो ना? मोनजागोन दा, जाबानो जाबाय खियाखो। साला न'आव थाबाबो रायजाबाय थायोलै। मा जाबावनांगौ जाखोब्रा? सामफ्रामबो खिथुआवल' हाबनो खोन्थाबाय थायो। आंनि बिमायाल' खोन्थायो ना मालायनि बिमायाबो खोन्थायोब्रा? र' आं फन खालामनानै सोंहरनि। दे बखि, माबालै मोनसे खोथा सोंनो सानदोंमोन आं। होद आंनाव रावबो हिनजावनि नाम्बार गैयालै। आंनाव नाम्बार बिनोबा दा कल खालामखा। हिनजावनि नाम्बार बिनो थाखाय फन खालामदोंबा गैला, बाय। थोद साला खोनासंदो। औ दे खोनासंबाय। नोंना बिमाया नोंखौ मालायनि खिथुआव हाबनो होगोन ना होआब्रा? मालायनि खिथुआव? माने न'नि दामानि खामानिफोरखौ लानानै नोंखौ नोंनि बिमाया मालायफोरनि फिसाजों रुजुनानै मालायफोरनि फिसाफोरनि खिथुआव हाबनो थिनगोन ना थिना बेखौसो सोंदों आं। थिना जाबाय, रुटिनसो बेफोर बिमाफोरनि। बेफोर बिमाफोरनि फेभरेट डायलगब्रा, मिथिंगायारि डायलग। जोनोमनिफ्रायनो मोनफाखानाय बेफोर डायलगखौ बिसोर होना जायो। होनो आं खोनासंनो बाबायलै। माबा नाफाथिनि फिसालानि खिथुआव सामफ्रामबो हाबनो खोन्थाबाय थायो। आंखौ नारजि बुदांनि खिथुआव हाबैनो थिनबाय थायोलै। आंनि खिथुआवलाय हाबनो थिनगोन ना थिना? दिनैसिम खोन्थाथ'वाखै र'। नोंखौलाय बुङो ना बुङा आंनि खिथुआव हाबनो? गैया, बुंथ'वाखै। नारजि बुदांखौ सोंहरनांसिगोन र', खिथुआव हाबनो थिनगोन ना थिना होननानै। देलाय फन खालामनानै सोंहरलाय। र' नोंबो हल्दावनो था, सोंहरनि आं। आच्छा दे। मा जाखो अमा राजा? आंबो दं, आंबो। आच्छा, कनफारेन्स कल। ओइ नारजि बुदां, फंसे बाथ्रा सोंनिलै नोंनाव। सिख्लाफोरनि नाम्बार बिनो नागिरदोंबा आंनाव गैयालै। मा खालि आंखौ सिख्लाफोरनि नाम्बार बिनो थाखायल' फन हरनाय सानोब्रा? नों मानसिया बिदिनो नालाय। आच्छा दे, मानो फन हरदोंमोन? आच्छा माबायदि आं मानसिया? खोन्थालाय माबायदि आं मानसिया? अमा राजा जोंबाय दे। माबायदि माने नों नाम्बार बिलाबायोना लोगो मोनबानो सिख्लाफोरनि नाम्बार नांगौ मा नांगौ होननानै, बेखौनो बुंबायब्रा। सब समावबो आं सिख्लाफोरनि नाम्बार बिया, मिथिबाय? सिख्लाफोरासो आंनि नाम्बारखौ मोनैनि थाखाय थास' बिफाङाव फासि नांनानै थैयो। औलै बिराद थैबायथ' आरो। सारा दुखुनो जानो मोनबावबायसो। आच्छा दे बुंलाय अमा राजा, मानो फन हरदोंमोन आंखौ? माबालै, नोंखौ नोंसानि बिमाया मालायनि खिथुआव हाबनो होगोन ना होआ होननानै सोंनो नागिरदों बियो। थोद मा गोदाव सोराव? आच्छा, नोंना बिमाया खोन्थाया माने आमुखानि फिसालानि खिथुआव हाबैथां होननानै बुङा आरो ना? बुङोमोनदांलै गोदो उन्दैफोराव, आं गोसोआव गैला। मानो थाखाय सोंखो? आंना बिमाया नंनायनि नङिनि मालायनि खिथुआव हाबैथां होननानै बुंबाय थायोलै। आंखौबोब्रा नारजि बुदां नोंनि खिथुआव हाबनो खोन्थायोलै। थोद मा गोदाव सोरावलै? नंगौब्रा नारजि बुदां, नोंनि खिथुआव हाबनो खोन्थायोब्रा आंना बिमाया मालाबा नारजि बुदां मालाय जि मोजां होननानै। साला सुवाद, नों मिनिनोसो ओंखारदों ना बम्र? आंहा बिथिंजाय बे डायलगखौ खोनानानै खोमायावनो एम्फौसो दैलायलांसिगोन। आच्छा, माथो नोंसोर जोंहा न'आव फैदोंमोनबालाय? बे सुवाद सन्थलानि थाखायनो साला। मा खालामखो बेलाय? साला सुवाद सन्थलाया टिमाव नोंखौ नुदोंमोननो, नोंलायनो बाइकनि पार्टि जानो लिंहरदों। बेखौनो मोगथाङै साननानै नोंसानि न'आव लानानै थांबायब्रा जोंखौ। थाङै थुङै नोंनि बिफाजोंसो गियाननि हासिबजों ज्राव सिबना हरजाबाय। माथो खालामनो बन्धुफोर, आंना बिफाया बिदिनो बिराद गियान होयो मानसिफोरनो। साला बिनिखायनो नोंनि खिथुआव हाबनो होबाय थायोलै आंखौ बिमाया। एबारबा हले हाबैथारगोनलां नोंनि खिथुआव नारजि बुदां। थोद बिदि जालाबायो नामा? ओइ बम्रमा, हाबनो नायमारलाय माबायदि जायो। साला बिमाफोरा मालायनि फिसानि खिथुआवल' हाबनो खोथाबाय थायो। हामबारलाय बम्र, हामबारलाय। हाबनाय नायनांगोन र', खिथुआव हाबबा गियान मोनो नामा? ओइ नारजि बुदां, नोंनि खिथुआव हाबनो होगोन ना होआब्रा? गोदाव सोराव बुंबाय थानाङालै नों बम्र। गोदाव सोराव नङालै भाइ, बिमाफोरा हाबनो खोन्थायो नालाय, बिमाफोरनि खोथाखौ मानिनांगौ ना। बेनिखायनो बिमाया थिनबाय नालाय नोंनि खिथुआव हाबैनोसैब्रा आं। हाबनो होगोन ना होआ नों नारजि बुदां नोंनि खिथु सिङाव? थोद जानला मानला बुंथारनाङालै नों बम्र। जानला मानलानि खोथा नङालै भाइ, बिमाफोराना जेब्लाबो मालायनि फिसाखौसो मोजां नुहुरोब्रा, ओमफ्राय मालायनि फिसालानि खिथुआवसो हाबनो खोन्थाबाय थायो।
आंखौबा सोरनि बिमाया बुङो अमा राजानि खिथुआव हाबैथां होननानै है नोंनि खिथुआव रावबो हाबैथां होननानै बुंथारालै बे नंगौबो खोमालै सोरबा जुदि आंनि खिथुआव हाबनो गोसो जायोबा हाबनो हागोनलै आं हले नारजि बुदांनि बायदि लाजियालै खिथुखौ फाथिनानै होखागोन आं जानला मानला बुंथारबायलै नोंसोर बाथारबायसो आं खोनासंनो बानानैलाय बहा गनांगौ जाखोब्रा नारजि भाइ है साला सैमाफोर बेफोरखौ बादो लजिङाव माला थाहैगोन है साला बावनानैसो दंथारोमोनलां आं गाबोन थांनोसैलै अमा राजा नोंलाय र बिमा बिफाजों रायलायनांगोन फैसा थाखा दंना गैया सोंनांगोन ओरैनोबा खिथुआवसो हाबनो होजागासिनो दं आच्छा दे जायनि खिथुआव हाबैबानो जाबाय ओमफ्राय लजिङाव लोगो मोनसिगोन बाय आच्छा मा खालामो बेनोलै बिफाजों रायलायनांसिगोन र दे रायलायदो आच्छा रावबो सिख्लाफोरनि नाम्बार गैया नामाब्रा गैथ'आलै होद बे नोंसा आनैनि फिसाजोआलाय मालाय बयफ्रेन्ड दंखायो खोमा सुलादलालाय खेबसे सोंलाय दोद बिनानावफोरनावनो बयफ्रेन्ड दङना गैया सोंगोन नामाब्रा आं सोंब्रा सों दोद साला बिनानावफोरखौ दा नोजोर होलै CIDसो जायो बिनानावफोरखौ नोजोर होयोबा उल्था जोंफोरखौसो खोन्थागोन बहा थांदों बहा थाङाखै बेनिखायनो बादो आच्छा बारु थाइबानि लारु लजिङावथ' गाबोन समफोरनो थांनांसिगोन कलेजावबो क्लासा जागासिनो कलेजावबो माथो जोंनि क्लासाव रावबो मोजां सिख्लायानो गैयाब्रा सिनियरफोरखौसो मोजां नुलायलाय लाङो बे हाफांखौ मेसेज हरनि र फेसबुकआव आंखौ एक्सेप्ट खालामदोंना खालामाखैथाय नायनि र माथो एक्सेप्ट खालामबायलाय है साला मेसेज खालामनि र अमा राजा सोर अमा राजा बेलाय नायनि र आयौ माथो दुम्फावाबो बेनि फ्रेन्ड लिस्टआव दङ दुम्फावा सिनायो खोमा र मेसेज खालामफिननि आंबो आं मोजाङैनो दङ नोंलाय लोगो रिप्लाइबो हरबाय माथोलाय र लोगो हमगोन ना हमा सोंनि डाइरेक्ट लोगो हमनो होनबाबो गाज्रिसो सानगोन नामा आंखौ जानला मानला सिख्लाफोरखौ डाइरेक्ट लोगो हमनि होनजाला बायाना बेनिखायनो एसे निन्जा टेकनिक बाहायनि र जाहाथे नाया लासै फैनानै ग्राब नांफैयो आरो जेयाव रा लिरफिननि आंबो हापां नोंजों रायलायनानै जोबोद मोजां मोनबाय इयुनावबो जों बेफोरबायदि रायलायनो मोनबाय थागोन होननानै मिजिंथिबाय नोंलाय मा सानो सेन रायलायनो मोनगौबानो अके होननानै बुंफ्लानोसै आंबो दाबो मबाइलखौनो नायगासिनो दङ नामा बारियाव हाग्रा दांनानै फैलायलायबाय आं थेवबो नों खामानि मावालासिनो मबाइलसो थुगासिनो दङ ना नङा माथो आयै दासो नायदों आं ओं दासो नायखायो दा जेब्लानो नुयो मबाइल थुनाय नुयो ओमफ्राय बुंबा दासो नायथारदों आं बाहानायाथ' मोनसेबो जोबखाया थां थरसेफोरा सुइथां मालाबा रागा जोंनांगौबा बे मबाइलखौ देख्रुबजोबगोन आं मबाइल देख्रुबनायल' दायजाबाय थागोन खालि मबाइलाल' दायनांजाबाय थायो मा जाखांबाय थायो बिसोराबा खालि मबाइलाल' दायजाबाय थागोन जायो नालाय आंखौल' रायबानो जाबायना मानो मबाइलखौल' दायजाबाय थायो बालनि ओइ दस्ति मा सिमाङाव नुनायफोरखौबो मोगथाङाव हमलाबायोब्रा नोंलाय माबालाय दस्ति फुङाव सिमां नुनायखाय हमनो हायासैलै आं नारजि बुदाङा बाइक पार्टि जानो लिंनाय बायदि मोनथारदोंब्रा नों नारजि बुदानाव खेबसे फन खालामनो हायोमोन ना मानोथो फन खालामासै नोंलाय फन खालामालासिनो थांना लानानै नारजि बुदां बिफाजों मा होनहरजाखो जों सरिलै दस्ति सरि आरो हासुनि सन्दुला बहा हासुदों नों बेयाव जोंहा दासो मुला फोदों आरो गोसा नंगौ नामा एथाबाथा बे जोंहानि मुला फोनायावलाय मानो हासुनांगौ जाखो नों नुवाखै नामा नों हरफोराव नुलाय लांलालै एफा गिदिर लादा मेगनखौलाय बहा लादों मोनाबिलि जालां खुख्रि खाना जायोना मा खुख्रि खाना मोनाबिलि जाबाथाय आं नुनो नागिरालै आन्दायलाबायो माने होमबालाय डाक्टरनाव नायजाबानो जाबायना जोनोमनिफ्राय फैफाखानायसोलै बियो बेनिखायनो डाक्टराबो फाहामनो हाया हा जोनोमनिफ्राय फैफाखानाय जोनोमनिफ्राय फैफाखानाय आयु बिदिब्ला नों हराव मोजां नुवा आरो नुवा आच्छा दंफाव लोगोआलाय सोर मा नाम नोंसोरनोलाय मानो नांगौसै नामफोरखौलाय जानला मानला नाम खोन्थाजालाबाया नोंसोरनो फैदा सिखिरि दंफाव सिखिरि माने नामा सिखिरि बायदिबो नुलायथारोलै माथो मानसिखौ माला खोन्थागोन नोंनोलाय दंफावा नामखौ दालाय थौदो सिखिरि होननानै बुङाखै होमबा बेयावनो मिथिबायब्रा डेन्जार टेलेन्टेड थारथ' नों दैद साला गावासो टेलेन्टेड मा नोंनाव खुख्रिखाना बेमार दंमारो नामा हराव मेगन नुमारा नामा नों थासारि लाना थासारि जाब्रबला बायोलै बाप्रे दिनै दुम्फावखौ नुनानै खुख्रिखाना जाब्रबबायब्रा नङाबा रायजागोन ना थै साला स्वाद बिराद डेन्जार थारलै नों मासो नंदों आंखौलाय लोंहैनोसै
दै साला सुवाद दासो लोंनानै फैदों आरो मा लोंबावनो बावलाय लांग्रा जाबायलै हिनजाव होनांसिगोन नोंनो थाबैनो गसाय नाय बेफोर नोंसोरनिसो खामानि आंनि नङा आंबो सिखिरिखौ फसायबायमोनलै दुम्फावा बानायना होगोन ना होआब्रा गाबागाव सोंनानै लालै आं मिथिया बेफोरखौ दुम्फावनाव बिनाय नायनांगोन र' होगोन ना होआ बानायनानै बायजायाबानो जाबाय नों दुम्फावजों आंखौनो खोथायाखै नोंनो आरो बानायनानै होबावनो आच्छा दे थांनोसै गाबोन फुङावनो लजिङाव थांनांगौ दे साला मैगं थफ्ला माइरं थफ्ला लानानै लासें सें दा सोरबा सिख्लाफोरा नुबा मा जानांगौ जाखोब्रा बाइकबो गैजा रोङा नालाय बेनिखायनो लासें सें मैगं थफ्ला माइरं थफ्ला लानानै गिदिंबायनांगौ जायो जाबावगोन जाखोब्रा साइकेलजों थांनोबो बेसेबा गोजानब्रा लजिङाबो होंगो दोंगो बासफोराव माइरं थफ्ला लानानै मैगं थफ्ला लानानै बे समावलायनो सिख्ला मोजां गाखोबायनो मा जानांगौ जाखो दाय मा जेबो गैजा रोङाब्रा बाइक गंसेखौनो बायनानै होनो हाला बिफायाबो बियै खुगायानो रुवायजोब्बाय बेनिखायनो साला बासफोरावसो गाखोनानै मैगं थफ्ला माइरं थफ्ला लानानै थांनांगौ लासें सें बापावै लजिङाव थाहैनोसै नामा औ आच्छा दे ओइ थफिराम हायोबा आंखौ लजिंसिम दोननानै फैनो हागोन नामाब्रा सम गैथारालै आरो बाइकआवबो थाव गैया आं सोनानै होगोनब्रा अननानै दोननानैल' फैदोब्रा दिनै हाथ'नाय नङालै अमा राजा मालाबा हेल्प खालामसिगोन दे दिनै गाज्रि मोननांला मोनसे जायगायाव खामानि दं आच्छा दे नुबायना लोगोफोराखि बिदि जायोलै दोनलांथ'नोनो हाया जाबाय मा खामानि दंमोन बेनावलाय आदासो मारि हैगोन बे बादुला सगाव साला गावनाव थामाराबा जेबो जामारालै लासिं खालामजामारो रलै आंनि दमावनो बाइक बायनानै खिन्थिथारगोन आं नोंसोरनि सिगाङाव साला बिमा बिफानि सायाव बाइक लानानै दुगा बयजोंबो बाइक बिबाबो सैमा बायदि खालामजानांगौ जायो दसे समनि थाखाय दोनैथ'बालाय माथो जागौमोनब्रा नांगौ समावल' अमा राजा बिसोरनो नङाबा अमा राजाखौ सिनायानो र' देखायथारगोन आं अमा राजा लागाव सिख्लाफोरसो माथो आंखौ बेफोरबायदि अबस्थायाव नुजानो बादोंमोन आं अमा राजा बहा थांनो नागिरदों थफ्ला थफ्लि लानानै लजिङाव थाहैनो नागिरदों आं बास नेदों नामा औलै बाइकआ सार्भिसिंआवसो दङना गाज्रि जाबाय बेनिखायनो बासजोंनो थांनांसिगोन आरो नंगौ नामा अमा राजा नों बिदिसो आरो आइला माथो सन्थलासो आरो आंहालाय मा जालायखोब्रा नोंनाव बाइक थानानैबो आंखौ खेबसेबो गाखोहोआसै आरोना लोगोआनो बिदि जाबाय आरोना गसाय नोंनावबोदि बाइक दं बेखौबो मिथिबावामोन आं ओइ सन्थला भाइ बेफोर उनाव जागोनब्रा उनाव साला सुवादा माला मोनफैब्रबलायखोब्रा लासिसो खालामथारसिगोनलाय बे आंखौ बाइक थानानैबो आंखौ बिदि खालामथारबाय आरोना नङालै भाइ माने आं बाइक बायनाया बारा गोबाव जायाखैना दे मिथिखाबाय आंबो थादो नोंसोरा साला सुवाद सन्थला मा जेब्लाबो लाजि फोनाङोल'लै नोंसो आंखौ लाजि फोनांदोंलै अमा राजा बाइक थानानैबो आंनो खोन्थालायाखै बिजानो गिना ओइ आंनाव बाइकआनो गैयाबा माखौ खोन्थानोब्रा आंनाव बाइकआनो गैयाबा आं माखौ खोन्थानो नोंनो आं दुम्फावमोनखौ नुनायखायसो बिदि बुंदों आरो दुम्फावनि लोगोआव सासे सिख्ला लोगो दङमोन ना माब्रै बुंनो आङो आंनाव बाइक गैया होननानै एसे बुजिनांगौब्रा साला नोंनि थाखायनो मैया नार्जि बुदांमोननि न'आव थांना लानानै जारला जादों लाजि फोनांना हरजादों जोंखौलाय गियानसो फोरोंदों दा नार्जि बिफाया ओरैबा जुदि जोङो बाइकनि पार्टि जानो फैदों होननानै बुंना लाबा मा जागौमोन नोंनि थाखायनो जायोलै दा साला आच्छा लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक होनानै गालांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो मोनसे खोथा बे भिडिअआ लासैसो बिराद मोजां जालांगासिनो थागोन मानो होनोबा मोजां कन्टेन्टआ फैबाय थागोन आरो बे मोजां कन्टेन्टसिम सहैनो थाखायनो गुदिनिफ्रायसो जागायनांगोन बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थानांगोन आरो दै आरो फैबाय थानाय कन्टेन्टफोरा जोबोद मोजां जाबोगासिनो थागोन माने जाबोगोन आसा खालामो नोंथांमोना नेनानै थाबाय थागोन आरो बेखौबो नायहोलांबाय थागोन फैबाय थानाय समाव नोंथांमोननो आरोबाव मिनि होबावबाय थागोन आरो बेफोरबायदिनो लाब्रा बड' सेकेन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो जेरै लाब्रा बड' फार्स्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदों आरो मोनसे खोथा खावलायनाय जाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ लानानै गावसोरनि चेनेलाव आपल'ड खालामो जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावा मानो होनोब्ला जोंबो बे भिडिअखौ बानायनायाव फैसा होनानैसो बानायदों जोंबो फ्रियाव मोनाखै बेनिखायनो नोंथांमोना बुजिनानै भिडिअफोरखौ बेफोरबायदि दा खालाम अन्नानै बुंनायखौ मानिनोबा मानिलै लोगोफोर रागा जोंनांगौबा एसे गाज्रि जायो आरो जोंनाबो बेनिखायनो रागा दाफोजों प्लिज अन्नानै भिडिअफोरखौ दाहो गोजोन्थों।